Hello guys, welcome to my new video. नै आङो रेडि जानानै मायाव थांनो नागिरदों, दायो नोंथांमोननो खिथागोन। आङो दायो खिथाथ'ला आरोना। थ' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। दा ओंखारलांसै लोगोफोर। नै मबाइल गंसे गैयिखाय बेगखौ रेजें मोनदों आरोना लोगोफोर। मबाइल ए इयावनो गारबोबायबो, मोखाङावनो खिथाबोआसै। नै इयाव मा फुजा इयो? गणेश नामा? गणेश पिक्सारसो ने? नै इयाव माबा जाना होदों मालाय, जि मोजां। नै लोगोफोर, बेयावसो फैदों आरोना, थालिगाव बाजारावसो मैगं लांनो। जेबो मैगं गैया सानसुआव जानो, थ' बेखायनो बेयाव लांनो फैबाय आरोना। नैयाव गारिखौ दोनबाय। ओइयाव फुसखा जालां नामा? ओइ फुसखा फाननो ओइ जिङाव। लोगोफोर, नुबा खुदै गयोलै फुसखाखौ एकदमबारे। मानोबा मा मा मैगं मोनो नायहैलाबायनोसै आरोना। आलु दरसेबो गैया दे लोगोफोर, खालि जाना दं रुमानो एकदमबारे। थ' बेखौनो लांनो फैबाय आरोना। नोंहाय माथो बेंमायनो गासिबो खुला, मेगनानो स्रां नायनो हायाखै। नै सान्दुंखौ माबायदि नुजाखोथाय मिथिलाहाय, मेगनखौ नायनो हायाखै सान्दुंआ। नै इयाव फानदोंमोन नै मैगङा, ओमफ्राय थांसै र' गेजेराव नायनोसै नामा? गेजेराव नायनोसै। गाइखेर नागिरदों लोगोफोर, गाइखेर साहा मोनलोङाखै फुङाव, गाइखेर लांफानानै लोंहैनोसै आरोना। माबायदि जागोनथाय? बेखौ फानदोंमोन नै बुरैया। नै लाफा लानो आरोना, लाफाया जि मोजां मोजां आरोना, ओंखायनो लाबाय। नै लाफाखौ हो? मोननाया थैयो, थैयो मोननायानो। बेसे लाफाया मोनसेयाव? बे फानलुबो, ओइनो फानलुबो, फानलु गिदिरा, फानलु बरफ नामा होनोमोनलाय ना बेखौ? मैथाखौ लानोसै ना? मैथाया नारजिखौ लानोसै, दुन्दियाखौ लानोसै, लाखानोसै दुन्दियाखौ मोनसे। लोगोफोरनि आं थास' आथिंखौ बिराद गोथाव मोनो आरोना। ओमफ्राय लानो ना मानो जादों आरोना, आङो सायखानाय आरोना दुन्दियाखौ। ए जिर'सखौ मोननै लादों नामा? ओमफ्राय नै फिसालानि आधार कार्ड आरोना, स्कुलाव हरनो जिर'स खालामदों। बे मैगं लानायावनो जिर'स खालामग्राबो दंखायो नालाय, बेयावनो खालामखाबाय खनसेनो। लोगोफोर, खालामगासिनो। ओमफ्राय नै गाइखेरबो लाबाय आरोना मोनसे सोबाय। जिर'स खालामनाया जाबाय नै। ओमफ्राय नै मैगंखौबो लाबाय आरोना जों। बेयाव मुला बेदर लांसैलाय आरोना। जासिगोन ना? लाबाय नै, मोजांथार मोनो। ओमफ्राय नै बहल लानोसै आरोना। फिसालाया बिराद गोथाव मोनो बे ओंख्रिखौ, बहलखौ। लोगोफोर, बिराद मोजां मोनो आरोना फिसालाया। बेखौ लांनोसै। बेसेलै? ओइ। 50। ओमफ्राय नै आलुबो लांसै आरोना। आलुआथ' दरसेबो गैखाया, थ' आलुबो लांसै लोगोफोर। नै मैगं बायगासिनो आरोना। नै बेसे गोथाव मोनो, लानो नामा? मैगं बायगासिनो दं जोङो लोगोफोर। बेखौबो लाबाय आरोना, आधा केजि। बिराद दामहाय लोगोफोर, मैगंखौनो बायनानै जानो हाया माथो। बे दखानाव मेथाइ लादों आरोना लोगोफोर, स्लाइस लादों आरोना। दा जाहैनोसै, उखैबायना। नै मेथाइ माखाया, ओमफ्राय जोङो स्लाइसखौसो लाबाय आरोना। दा जाहैनोसै एवनानै। ओमफ्राय नै जोङो खरस खालामखांनानै फैबाय आरोना, थांनो ओंखारफिनबाय लोगोफोर। नै फारसेखै मैगं लानानै थिखोनो हाला आलुखौ लोगोफोर, सेरथाम लादों आरोना आलुखौ, थिखोनो हाला। ओमफ्राय आरो सान्दुंआबो ओरैबायदि गोसा, ओमफ्राय थिखोग्राबो गैया नालाय, रोगा रोगा जानांगौहाय लोगोफोर, जारलासो होनदो। दासो साया मोनबाय नै। ओमफ्राय नै गारियालाय बेलेग। अबे गारिया बोरैमोन नोंनिया? आं दा मालायनि गारियावसो गाखोफ्रांगोन दे, मालायनि गारियावसो गाखोग्रा अयभास दं आङो। लाइटआ उनैनो दङ। लाइटआव उनैनो दं, मानसिया खाथियाव दंदां। नै गारिया नङाबा मालायनियावसो गाखोफ्रांगौमोन आङो। लोमजाहाय, थिखोनो हाला। आयु, मैगंखौ दोननो मोननानैसो आराम मोनलायबाय आरोना। ओमफ्राय जों दायो नै थांनो ओंखारफिनबाय लोगोफोर। न' मोनफैबाय नै लोगोफोर। ओमफ्राय नै। गोलोमजोबलायबाय आरोना। ओमफ्राय नै नायदो जों मा मा लाबोखो। मैथा लाबोबाय, आं दहायनो खेबखादों खेबनायालाय। ओमफ्राय नै नारजिबो लाबोदों आरो ना, गाइखेर, ओमफ्राय सिनि स्लाइसखौ एवना जानोसै, साहा फुदुंना लोंसै र'। ओमफ्राय नै मुला बेदर आलुबो लाबोबाय आरोना। थिखोनो हाया, रोगा रोगा जानांगौ रे, उफाय गैया लोगोफोर। रावबो लाबोनो होग्रा गैया, लायनो होग्रा गैया आरोना। र'। ओमफ्राय आङो नै साहा फुदुंगासिनो दङ। ओमफ्राय नैयाव गाइखेरखौ जानबाय आं। ओमफ्राय आंनि साया नै दुंथ'वाखै आरोना, फुदुंगासिनो। फुङाव मोनलोङाखैमोन गाइखेरनि साहा लोगोफोर, थ' बेखायनो दायो लोंनोसै आरोना सानसुआवनो। फुङाव लाल साहा लोंदोंमोन नालाय, गाइखेर साहा माने लोङाबानो गोजोननाय मोना लोगोफोर। ओमफ्रायो मा होनो, गाइखेर साहा मोनलोङाबानो खर'आ सानो नागिरो आरो। ओमफ्राय साहा लोंखांबाय नै लोगोफोर। ओमफ्राय मैगं हानो लाबाय आरोना। ओमफ्राय नै गथ'फोरनो बे बहलखौ संसै आरोना। ओमफ्राय जोंहा नै लाफा सायबाय आरोना, लाफाखौ सायगासिनो दङ नै। हामखिनानो मोजां गैयाहाय। ओमफ्राय नै लाफा जानोसै जोंहा। गथ'फ्रा लाफा ओंख्रिखौ जायाहाय, जोंना असुदासो आरोना। ओमफ्राय बेखायनो बिसोरनो बहलखौ संना होनोसै आरोना। बहलखौ संनोसै, ओमफ्राय जोंहा लाफाखौ संना जानोसै आरोना लोगोफोर। नै लाफा मैगंखौ सायखांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै बहलखौबो हाना लाखाबाय। ओमफ्राय नै लोगोफोर, आं संनो थाखाय दायो रेडि लाबाय नै लाफा ओंख्रि आरो मा होनो बहलखौ। थ' आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। आं संबाय थानोसै, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर। बाय बाय।